So hello guys, welcome back to my channel and my new video. So guys, ini video hai fungfungnya start जाबाय आरो ओमफ्राय मा जागोन बिनि जेबो माबा गैया आरो ओमफ्रायो जायखिजाया नायनानै नोंसोरबो बेयोहाय माबा आरो थालिर एवनानै जाजाग्राया बे आरो ओमफ्रायो माने गोमोनखौसो आं फोमोननानै गोमोनखौसो हानानै इदि फोरानदोंमोन आरो ओमफ्राय जाबायानो दायो नै गोथाङासो ट्रान्सपेरेन्ट जागौमोन खोमा आं मिथिया फार्स्ट टाइम बानायदों ओमफ्राय नै गोमोना गोदै जायो नालाय ओंखायनो गोमोनखौ खालामदोंमोन आरो आं स' नायसै दा एवनानै जागोन आरो नायसै माबायदि टेस्ट फैयो इसिङाबो कमप्लिट जाबाय आरो गाइस नै जोंना दायो माने लोखिखौ बाव दोनसिगोन आरो जोंहा ओमफ्राय बेखौबो बाथौखौबो गोदान खालामसिगोन गोजौआव बेजोंनो समान जाहैसिगोन एसे बेनिफ्राय आरो गोदान वाल होनानै गोजौआव लुसिगोन आरो बेयावहाय फुरा हा फिलआप खालामजोबनांसिगौलाय खामानिया माने दिनैहायथ' नेट बन्द' नालाय नेटवार्क बन्द' नालाय डाटा अन खालामनानै बिराद नुबाय आरो आङो वाट्सएपआव स्टेटास नायबाय आङो ओमफ्राय मा जायासै मा जागोन फनखौहाय अफ खालामनानै अन खालामबाय फ्लाइम खालामनानै अन खालामबाय ओमफ्राय जाया मा जाखो साननानै बिराद रागा जोंबाय आरो मबाइलखौसो बिराद रागा जोंबाय आं माबायदि मबाइल ओमफ्राय दाना उनावहाय थाग गोसोखांबाय आङो ओमफ्रायो नेटवर्क बन्द' ओमफ्राय बेखौथ' मिथिखायो आरो आं नेटआ बन्द' जागोन होननानै 15आवनो नेट बन्द' जागोन होननानै मिथिखायो ओमफ्य दिनै 15 होननानै आं मिथियाखैमोन आरो ओमफ्राय ना दिनैसो 15 सेप्तेम्बर नामा दिनैसो नेटवर्क गैया होननानै नायबा 15 सेप्तेम्बर ओमफ्राय जा मिनिबाय हारसिंनो खन्थासो सोर आं बायदि जाया कमेन्ट खालामनो खिन्थाहरबानो जाबाय आरो गाइस दायो बालाव गाखोदो उथ्र' गाखोनो लुगैबाय नामा लुगैयाखै सनायालाय लुगैयाखै दे प्लास्टिकआव बनांगौ एसे मट'मोनाव दंफैयो आरो आङो न'आव थानो बानानै बिसिनाव फैबाय दा मेथाइ जायोसै जा फैसा गैया लायथां बाक्सुआवसो दं लाबो थां लायथां ए बाक्सुखौ साबसि मारिदों बिमाजों रायजागोन बे फैसा खावनो नागिरनाया थगायजाबाय ना मथुआ ए थांफिनबाय मालाबानो दोनसेयावनो खाखांबाय आरो माथो फानहैनो होननायालाय गोरलैसो दा बाबा बेयावलाय मा फोदों ना फोथ'वाखै बानलु बैयाव दंखायोसो गया नैबे गया माबा अबेबा थैजोब्बायसोना आरोना नैबिथिंजायना थैयाखै थैनाया गोजौ जाबाय माथो बैग्रिया आयौ नोगोर गोजौ जाबाय बिसोरना बैयाव बैग्रि बागान दङ बैयाव जोंहा थैबायसोमोन आंना एबारहाय मोनजासिगोन एसे गुवारानो लाना थांसैलाय टेम्पालिकफोरखौ हा सिला सिबनांगौ नुदों आं गाइस सिला सिबनांगौ बाब गासिखौबो सिबजोबनांगौ आरो ओरै दंबावो लामा थैगोन जाबाय जाबाय साइज नुबाय गेलेहोग्राफ्रा गोलैजोब्बायसो
Mau juga? Ini kayu tunjuk. Iya, kan begitu. Jadi sih gimana deh? Bilang dong. Aku bilang dong tuh. Bilang. Nutup. Isinya nutup. Delay ya kenapa nih? Sajan bagai stay saja gue mani yang talirku kamgresi deh. Tada. Coba. Sayang aku masuk lain. So guys nih, kam lah coba ya. Kam coba sih, sana mau gue mana? Aku pulang juga nah sana. So guys nih, cara sana duduk. Tapi lagi ada yang belum pray deh. You first try kam sih. Ma? Good try that happen. Saya sabar. Kurang flour apa sih? Kurang yang mana? Terus ya. Cái nào? Cái đầu. Cái đầu. Cứ đi lột thôi à? Cha làm mất tưởng. Chạy. Cha là. Cắt là gì không à? Cứ đi lột. Salah dia salah. Cứ cha là. Mulai jalan. Cứ đi lúc không mình gì vì lấy mau cái gì gì live cái gì à Saya juga tidak yang sayang. bisa nih cứ đi abi tuh Si boleh diraki dan nambah budi sana. Kali nanti. Yo kok dia kerja? mutu sana aku di rumah lagi nih mutu Mancik li juga ada. cứ đi à